बबेसिम थांगोन नोंथांमोना बे हान्जासिमनिया? जोङो दा हाथिसारसिम थांगोन। हाथिसारनिफ्राय भुटान बर्डारनिफ्राय गिदिंफिननानै निज्लागुरियाव मोनसे पिकनिक स्पट दं। बेवहाय जोङो गासैबो टट' अट' एस'सियेसननि सोद्रोमा बिथांमोनजों सालायगिरि बिथांमोनजों ज' ओंखाम बोथिसे जालाय लायो। बेसेबांसो बे हान्जासिमनियाव बाहागो लादों? भारत माता की इ रिक्सा सालायग्राफोरनिफ्राय रिलि दं दिनै 15 आगष्टखौ लोब्बा लाखिनानै सान्तिपुर इ रिक्सा स्टेसननिफ्राय दा बेयावनो थांनो ओंखारलायबाय नै। दा सान्तिपुराव सफैबाय आङो नै 15 आगष्टनि नामै रिलि खालामनो नागिरदों। दा मा उद्देश्य लानानै दंबावो बेखौ मोजां मिथिया। दा ओंखारबोहांबाय नै दा सान्तिपुरनि बिसोरो रुनिकाटा बरथिनालि फैबावगोन। दा बेखिनि दंथ'यो। सान्तिपुरनिफ्राय आरो माखासे फैबावगोन। बेनिफ्राय दादगारि थांगोन आरो दादगारिनिफ्राय गिदिंना फैगोन। लाइनाव थाहांबाय नै फैगासिनो आरो बे सान्तिपुरनि गोजा, सान्तिपुर ओनसोलनि गोजा। दादगारि थाङाखै नै बरथिनालजों थांग्रोबाय। थाइखाजरा बरथिनालजों गिदिंना फैनोसैनो। बरथिनालि आवगायजोब्बाय नै बिसोरो सान्तिपुरनि सोब गासिबो आवगायदो। बरथिनालियाव थांगोनसै बिनिफ्राय दा बहा थांगोन बरथिनालि सहैबासो मिथिसिगोन आरो। दा बरथिनालि थांगासिनो। नोंनियावसो मोजां जागौलै गथ'आ। बरथिनालि मोनबाय नै दा बेयाव ज' जागासिनो नै। बरथिनालि रुनिकाटानबो दं नामाथाय सहैबासो मिथिसिगोन। ज' जागासिनो बेयाव रुनिकाटा थाइखाजरा एबा बरथिनालि सान्तिपुरनिबो फैजोब्बाय जोंना। ज' दंजोबो आरो गासिबो ज' जाजोब्बाय बेयाव। दा बिनिफ्राय दस्रायाव थांगोन खोमा नायनोसै। सांग्रांसार मानगोनां जोंनि नैबे फटिं चिरां दरनि गासैबो सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट नुजाफैनो हानाय नोंथांमोना गासैबो नैबाव ज' जादो। मानोना जोंहा दिनै 15 आगष्टनि फालिथायजों लोब्बा लानानै जोंहा 15 आगष्टनि आलासि सिनायथिनायजों लोगोसे जोङो मान बावगोन। दा बे हिसाबै आङो गिबियावनो थाइखाजरा टट' स्टेसननि प्रेसिडेन्ट जानानै दिनै सारमोनखौ आं सिनायथिखौ लाग्रोनो सानबाय। सारखौ डक्टर सनम ब्रह्मखौ सिनायथिजों लोगोसे बरायनानै लानाय जाबाय आरो बिथांखौ बे सारखौ मान बावनाय जाबाय। आरो बिनि उनाव 12 नं चिरांदुवार ब्लकनि जा मानगोनां सेक्रेटारि दङ, आफादगिरि दङ, बे आफादगिरिखौ जोङो इन्डियान फ्लेगजों बे सारखौबो मान बावनाय जाबाय आरो सारखौ सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय आरो भारतनि इन्डिपेन्डेन्स अर्थात उदांस्रि साननि दिनै 15 आगष्ट उदांस्रि साननि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि जेनाखि टट' अट' एस'सियेसननि ज' जानानै गासैबो नैबे चिरां
गासैबो एरियानि ओनसोलनि ज' जानानै जेनाखि टट' अट'नि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे रेलि खुंदों। नैबे 14 चिरां गुवार ओनसोलाव जे टट' अट' एस'सियेशना नैबे हाबाफारिखौ लादों बेखौ जोङो गुबुन जायगाफ्राव नुवाखै। बियो खोब एक्सट्रा अर्डिनारि जोबोद बाराथार बाख्नायजाथाव हाबाफारि होननानै जोङो बुंनांगोन आरो बिथांमोननि थाखाय आङो बयखौबो गोबारै आखाइ खबनानै होनोसो आङो खावलायदों। गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम। जोंनि गोसो मोदोम जों आरो जोंनि इयुन जोलै जोङो हादोर अनफावरि आरो हादोरखौ मोजां मोननायनि जिनाखि मनोभाब जोङो बेखौ बिनि बेगरखौ जोङो फोलांनांगोन। भारत माता की जय भारत हादरनि जय भारत हादरनि जय इंडियानि धन्यवाद। थैंक यू। भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे वंदे। सांग्रांसाराव नै रिक्सा सालायबाय। जाबखो रिक्सा नै सांग्रांसारा मा रिक्सा सालायबाय नै बेनो नै बेखौ सालायदों। सान्तिपुर मोनफैफिनबाय नै। जोंनि हादोर अनफावरि जेनाखि गियान जेनाखि नलेज बेखौ एवारनेसखौ लाबोनाय आरो जोंनि जेनाखि जों जे हादोरखौ मोजां मोनो जों जे इन्डिपेन्डेन्स डेखौ सेलेब्रेट खालामो बे मेसेजखौ हरनो थाखायनो बिथांमोना लादों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बबेसिम थांगोन नोंथांमोना बे हान्जा सुरनाया? जोङो दा हाथिसारसिम थांगोन। हाथिसारनिफ्राय भुटान बर्डारनिफ्राय गिदिंफिननानै निज्लागुरियाव मोनसे पिकनिक स्पट दं। बेवहाय जोङो गासैबो टट' अट' एस'सियेशननि सोद्रोमा बिथांमोनजों सालायगिरि बिथांमोनजों ज' ओंखाम बोथिसे जालायलायो। बेसेबांसो बे हान्जा सुरनायाव बाहागो लादों? टटेल 700निबो बारा जोंहा टट' अट' बिथांमोना फैदों आरो 200निबो बारा बाइकआबो बिथांमोनाबो लोगो जादेरफैफादों आरो जोंनि रेलिया दा अलरेडि आधा जानानै थांबाय आरो जोङो 1 घन्टा बा 1.5 घन्टानि गेजेरावनो बे रेलिया फोजोबगोन। देवसि दालां मोनफैबाय नै देवसि दालां।
लांजोब्बाय नै माखासे दाद गारि मोनफैबाय दाद गारि मोनफैबायमोन नै गिदिंफिनबाय माखासे आवगाय फैनाया फैफिनबाय बिसोरो थांनानै हाबफैदो गिदिंफिनबाय बिसोरो बयबो गिदिंजोब्बाय जोंहाबो गिदिंबाय नै माने भुटान गेटआ थांद्रायाखिसै बेयाव गिदिंबाय गिदिंफिनजोब्बाय बयबो दा थांसिगोन निज्लागुरि सान्तिपुर निज्लागुरि जानाय लोंनाय जाहैगोन लोंहैसिगोन आरो बेयाव जोंना सांग्रां सारा रेडि खालामना दोनजोबखाबाय दा जाहैनांसिगौल' निज्लागुरि मोनफैबाय नै दा बेयाव जानाय लोंनाय जासिगोन जानोसै लोंनोसै जाय फाराफारि खानोसै मोनफैबाय लाइनसो थानांलायगौ नै ओंखामा आजावनानै लाना खारनांगौ जाय फाराफारि जानोसै जोंबो आजावना लानोसै सारमोनहाबो जाबाय नै जाना लानोसै नै जोंहाबो आजावनानै लाबोबाय नै अमा बेदर दालि जहल